गोजोननि बारजों बिटिआराव गोबानानै लाबाय जिउै माहामै गोसोम जोमैखौ बोखारनानै सोराङाव लाबोबाय दिनै सोरगिदिं हारि माहारिनि गोरोबलायनाय सोलायनायनि मेथाइ जानानै देरहानायनि मेथाइ UPPLनि बयनिबो गोरबो गोमसारदों सोलायनाया जौगानायनि दिनैहाय जोङो दतमा ब्लकनि सिङाव गासै 16टा गामिनिफ्राय राजबंशी सम्प्रदायनि जोंनि इउथ आरो माखासे गार्जेनफोरा जोंनि दोलोआवहाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जाफैदों। बिथांमोना हयथ' सिगाङाव BPF खालामोमोन, BJP खालामोमोन बा GSP खालामोमोन। दा गासै 300 जन जोंनि राजबंशी सम्प्रदायनि गुबुन गुबुन दोलोनि जे मावथि बिथांमोना सापर्टार बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाफैदों आरो बिथांमोननि जइन जाफैनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय जोंनि दतमा समस्तिनि जे UPPL दोलोनि जे शक्तिया खोब गोख्रोंसिन जाबाय होननानै आङो दिनैहाय बुंनो हायो। नोंथांमोननि बिजाबावहाय दासिमबो गेजेराव सान्थि दोला बिजाथि फसङाखै थेवबाबो नोंथांमोना जयनिं हाबाफारिखौ मावफुंबाय थादों। माबायदि रायजोफोर नोंथांमोननिया जयनिं हाबाफारिया बिजाथिजों खोथा गैया, माने बिजाथि फोसावनायजों खोथा गैया। खारन जे जयनिं जादों बे जयनिं जानाय हाबाफारिया जाहैबाय मा जोंनि प्रमद बर' सारनि जे आदर्श नीति, जोंनि UPPL दोलोनि आदर्श नीति, प्रमद बर' सारनि जे भिजन आरो मिशनखौ मोजां मोननानै बिथांमोना जइन जाफैदों। दा बिजाथिया जायखि जाया मानो हाइकमान्डआ हयथ' गुसुं समनि गेजेरावहाय फोसावसिगोन, जों मिथिनाय मथेब्ला गाबोननि गेजेराव फोसावसिगोन। दा बिजाथिया जायखि जाया मानो जेरैखि जाया जाहाथे दतमा समस्तिया देरहासार जानो हायो बिनि जे माखासे हाबाफारिया जोङो दा मावफुंगासिनो दङ। जोंनि दतमा समस्तियाव जों बिदि जुजिनो हानाय बादिखौ जों नुवाखै। खारन जोङो बयबो मिथिगौ दिनैहाय BJP दोलोनि एक्टिभिटिसखौ जों नुदों, BPF दोलोनिखौ नुदों, खिन्थु जों जेरैबायदि एक्टिभिटिस नुबाय थादों दा BPFनि माखासे दैदेनगिरि आरो सापर्टार बा मावथि बिथांमोना गोबां BJPआव गुगाबाय। खिन्थु सिगांनि जे कल रेकर्ड बेवहाय जुदि जों नायो BJPनिया 2015 आरो 2020आवहाय 6000खौ बिथांमोना बारनो हायाखै। दा BPFनि भटआ सिगाङाव 2020आव 16,500 भटमोन। दा दिनैहाय BPFनि भटआ गोबां माने नेता कर्मिफोरा माने BJPआव गुगादों। जोंना UPPL दोलोना ओरै जायाखै, जोंनिया BJPनियाबो जोंनाव फैदों, BPFनियाबो जोंनाव फैदों। खिन्थु BPFनि भटआ जिहेथु BJPआव गुगादों दा बेवहाय जोंनि जेनाखि ग्राफआ बहुद दावखोनानै दं आरोखि। खारन BPFनिफ्राय जुदि 5000 जनसो जुदि BJPआव फैयोब्ला आरो BJPआ सिगाङाव 6000मोन, दा बे 6000निफ्राय जोङो 2000सो जों UPPLआव जइन खालामबाय। दा होमबा 4000 थायो, 4000आव जुदि BPFनि 5000 लाबोयोबा 9000ल' फैगोन BJPआ आरो BPFआ बिदिनो 10-12,000 थागोन आरोखि। जोंनि UPPLआ बेवहाय खमब्लाबो 20,000 भट मोननानै देरहासार जानो हागोन। रायजो राजानि अनसायनायाथ' दिनैनि जयनिं हाबाफारियाबो मोनसे बिदिन्थि। दा बेवहाय गासैबो जाथि जनगोष्ठी आदिबासी, मुस्लिम, राजबंशी आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा दिनैनि बर'आथ' बर' थाखाबाय। दिनैहाय जोंनि जे UPPL दोलोनि जोंनि जे प्रमद बर' सारमोन थाबाय, UG सारमोन थाबाय, रोनगोरा सारमोन थाबाय, जे बिथांमोननि आदर्श नीति आरो जे UPPL मडेल अफ पलिटिक्स बेखौ जोबोद मोजां मोननानै बिथांमोना जोबोद लोब माने जइन जाफैदों आरो बिथांमोननि जयनिं जानायानो जोंनि दोलोखौ गोबां भटआव देरहाहोगोन होननानै जों मिजिं खालामनो हायो। रायजो राजानि मेसेजखौ बेखौनो होनो सानो आङो, एबारनि नैबे 2025नि जे BTR इलेक्सनावहाय साफ्रोम रायजो राजाया गोख्रों आरो गोग्गो मोनसे समाज दानाय हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो बे गोख्रों आरो गोग्गो समाजखौ दानांगौब्ला माने स्मार्ट एन्ड ग्रिन बड'लेण्ड दानांगौब्ला दिनैनि दिनावहाय UPPL दोलोखौ ज'यै जोङो मदद होफैनांगोन आरो प्रमद बर' सारखौहाय फिन खेबसेबाव माने BTRनि चिफ बानायनांगोन
खारन बिथांनि दैदेननायावहाय थांनाय 5 बोसोरावहाय जेरैबायदि गोजोन थासारि जेरैबायदि जौगालु हाबाफारि जेरैबायदि जोङो सुबुं सम्पद दानायनि हाबाफारि बे गासैबो मोनफ्रोमबो बिथिंखौहाय जोङो एंगारालासिनो गासैबो बिथिंखौहाय लानानै दिनै हाबाफारि मावगासिनो दङ आरो बड'लेण्ड हेपिनेस मिशननि दारै बिटिआरआव थानाय गासै 26टा जनगोष्ठीखौहाय एखे माने समानै समान जोंजों लांफानो थाखाय जे मोनसे गासैबो जाथि जनगोष्ठीया जाहाथे गोजोन आरो खुसियै रायजो जानो हायो बे मोनसे मिशनखौ आरो भिजनखौ लानानै प्रमद बर' सारा मावगासिनो दङ आरो बिथांनि बे हाबाफारिया बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफोरखौहाय गोजोन आरो खौसेथियैहाय आवगायलांनायावहाय दिनैहाय माने मदद खालामगासिनो दङ।